Hai, खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दंना वेलकाम टु Anjali Basumatari फाइनाली दिनै फुजाया 9 दिन जाबाय आरो ओमफ्राय 9 दिनाव माबायदि लुक जाना दङ ओमफ्राय बिलाइबो लायनानै फैदोंनो आरो आइमोना ओमफ्राय माबोरै बिलाइ लाबोदों बेखौ नायहैदों स्टुडिअ ओमफ्राय 9 दिन जाबाय फाइनाली फैदो गाइस फाइनाली बिलाइया नै बैथिंगालैबो नै बिलाइ लायना खाबाय थादो आरो जोङो एम्फौ फिसाया बेबायदि होना दिनदो आरो जों बिलाइयावहा नै जेव जेव जादोंना बिलाइयाव बेबायदि होदो आरो नै फाइनाली एम्फौनि दान्दाखौ दाखालिनिखौ जोङो गाराखै नालाय नै बेबायदि जा दंखायो आरो नै गाइस नै जागासिनो एसे एसे देरबायना फाइनाली 9 दिनावहा देरबायहा इसोरो एबार जोंनि हिसाबा 15 दिनावनो मोननायनि जागोन सानदो जायोना जायासै आरो नै गाइस आं गैया नै गाइस आं गैया बेबायदि खाना होबाय आरो एबार होमबा दालायावहा खस्थ' जानायखाय बेबायदि खाना होबाय नै दखना ओइ माइमान गरमाव बिदि खामफबना होयो आरो सिस्टेमालाय गरमाव नांसो दोनहरो आङो मानसिफोरा बिदि दोनसो नै आरो बिथिं गोरलै मोङाय होनदोंना एबार आलादा फिसिदोंना नै दखनाखौ बेबायदि खालामना होदों आरो जोङो जाहाथे खोरिनो हाया नै गाइस नै माबा खुरिलायदों नै बेयाव बालायलायदों नै गाइस बेगनखौ इदि थुना होनोसै आरो एसे बार नांनायनि जंग्ललब मोजां जागोन ना नै गथ' गोरलैनिसोना हाय गाइस नै ओ मैना एम्फौ होननानै बुंनाय जादों गाइस नै बेबायदिसो नै जि देरबायना गिदिर जाबाय जोंनि हिसाबाव बियो आरोबाव 6 दिन थानानैनो मोननायनि खोथा दङ आरो जोंनि हिसाबाव मोनोना मोना मोनथिला नै होमबा गाइस नै 9 दिनावहाय इसोर गुफुर जाबायना गुफुर जाना आरो खनसे लोमजाबाय नै लोमजाजोबदों माने लोमजानाया एबार जों खनथाम जाबाय गाइस लोमजानाया खनथाम दे गाइस बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम लोगोफोरनो शेयार खालाम नै एम्फौफोरा लोमजादो लोमजागायोब्लासो देरसै आरो इथिंगालै दङ नै गाइस ओंखारनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम लोगोफोरनोबो शेयार खालामना हो बयबो नायो नै एम्फौ लोमजादों बेयावहा देरसिगोन दिनदो खोनथाम जाबाय 9 दिनाव खोनथाम लोमजाबाय गाइस दे बिदिबा बाय बाय नै